इंडियन स्टार यूथ क्लाबनि गेलेग्रा फोथाराव जोङो इंडियन स्टार यूथ क्लाबनि बानजायनायाव सेथि रंजालि बैसागु फोरबो जों मानिनो थामथिम जादों। दा बे थामथिम जानायाव जोङो गोबां सावरायबाय। बे सावरायनायाव नुजाफैनो हानाय जोंनि पर्टेलनि निउजमेन बिथांमोन नोंथांमोनखौ आं गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरबाय। आरो बेवहायनो नुजाफैनो हादों जोंहा जोंनि इंडियन स्टार क्लाबनिनो आफादगिरिजों लोगोसे नेहाथारि लोगोसे जोंनि सिजुगुरि आरो मावरियागाव प्राइमारिनि बिसिडिसि चेयारमेन आरो दाब दाब गामिनिफ्राय नुजाफैनो हानाय मानगोनां गावबुराजों लोगोसे जोंनि लकेल इन्टेलेक्सुयेल नोंथांमोना आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरबावबाय। लोगोसे जोङो बेखौनो फोरमायनो लुबैदों जे फैबाय थानाय सोलिफु दाननि 27 एप्रिलाव जोङो सेथि बैसागु फालिनायखौ बे इंडियन स्टार यूथ क्लाबनि फोथारावनो लादों। दा जोङो बेवहाय माखासे आयदा दं, मा लाखो मोसानाय दङ आरो बेवहाय मेथाइ खननाय दङ आरो सिफुं सुनाय दङ, खाम दामनाय दङ। मोनफ्रोमबो आयदाखौ जोङो सेथि, नैथि आरो थामथि प्राइज हिसाबै जोङो होनाय जागोन। जोङो बादायारि बिथांमोनखौ 29टा गामिनि गावबुराजों लोगोसे गामिनि बादायारि बिथांमोनखौ खावलायहरनाय जाबाय। नोंथांमोननि गेजेरजों मुंख'नाय थायो जेनाखि 28टा 29टा गामिनिफ्राय नुजाफैनो हागोन बादायारि बिथांमोनखौ जों बुंखानाय जायो। मोनफ्रोमबो गामिनिफ्राय मोनसेल' मोसानाय आइटेमखौ जोङो एलाउ होगोन। मेथाइ खननाया उनाव थागोन। जों बेखौ दा बुंहरखानाय जाहैबाय। आरो जायनोखि बादायारि बिथांमोन फैगोन बिथांमोननि गाननाय जोमनाया बर'निनो ट्रेडिसनेल ड्रेस जानांगोन। गुबुन ड्रेसखौ जों गानहोनाय जानाय नङा। आरो स्पेसियेलि जायनोखि मेथाइ खनगोन आरो मोसागोन, मोसानायाबो गावबागाव सुजुनाय, गावबागाव कम्प'ज खालामनाय मेथाइजों जानांगोन। आरो मोसानायाबो गावबागाव कम्प'ज खालामनाय मेथाइजों जानांगोन। गुबुन हारिनि मोसानाय आरो ड्रेसफोरखौ जों बेवहाय एलाउ खालामनाय जानाय नङा। दा जोङो मिजिंथिदों जे फैबाय थानाय जायनाखि 27 एप्रिल, बे 27 एप्रिलाव जों बेवहाय खुंफुंनो लानाय सेथि रंजालि बैसागु फोरबो फालिनायाव बे 29टा गामिनि गामियारि बिथांमोनजों लोगोसे साखाथि फाखाथिनि साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनखौ बेवहाय नुजाफैनानै जोंनि जायनाखि खुंफुंनो लानाय रंजालि बैसागु फोरबो बेखौ मेहेर गोनाङै जाहाथे जाफुंसार होफैयो, बेखौ आं दिनै नोंथांमोननि गेजेरजों आर'ज गाबनाय थाबाय। ओरैनो माबाफोर प्राइजफोर दं नामा देरहागिरिफोरनि थाखाय? देरहागिरिफोरनि थाखाय प्राइज दङ। प्राइजआ माने सेथि, नैथि, थामथि जोङो सिगां मोसानायखौ लादों। बे मोसानायाव हानजा मोसानाय 8 जननिफ्राय ओरै 20 जननि गेजेराव जानांगोन। टिमा 8 जननिफ्राय 20 जननि गेजेराव जानांगोन हानजा मोसानाय। दा बिथांमोननि थाखाय जों लादों बैसागु हानजा मोसानाय 5,000 सेथि फार्स्ट प्राइजआ। सेकेन्ड प्राइजआ जाहैगोन 3,000 आरो थामथि प्राइजआ जाहैगोन 2,000। आरो हारसिं बैसागु मेथाइ खननाय बे सेथि बान्था मोनगिरिया 3,000 मोनगोन, नैथि बान्था मोनगिरिया 2,000 मोनगोन, थामथि बान्था मोनगिरिया 1,000 मोनगोन। खाम दामनाय सेथि बान्था बिथांनो होनाय जागोन जायनाखि देरहागिरि 2,500 होनाय जागोन। नैथि बान्था 1,500, थामथि बान्था जाहैगोन 1,000। आरो बेजों लोगोसे बादायारि खाम दामनाय, सिफुं सुनाय बिथांमोना मोनफा काप हरफानाय जागोन। दा सिफुं सुनायावबो सेथि बान्था जायनाखि मोनगोन बिथां मोनगिरिया 2,500 मोनगोन, नैथि बान्था मोनगिरिया 1,500 मोनगोन, थामथि बान्था मोनगिरिया 1,000 मोनगोन। लोगोसे बिथांमोनाबो मोनसे काप मोनफाबावगोन। बेनिफ्राय दंबायो जोंहा मोसानाय, मेथाइ खननाय। बे मेथाइ खननायखौ जोङो फैबाय थानाय समाव बोरैहाय एडजास्ट खालामनो हायो। निस्सय बान्थाया थागोन। जेरै गेजेर जोङो चेकजों माने मोसानायनि बेब'स्थाखौ लागोन। जोङो दिनै एसेखिनिखौनो जों सावरायबाय आरो जों फाइनाल खालामबाय। बेजों लोगोसे मोनसे सोंनो लादों, सेथि रंजालि बैसागु इंडियन स्टार क्लाबा जि फालिगोन, बेहाय माने
ओनसोलनि रायजो राजाफोरनिसिम माबाफोर उइस दं नामा? दा सेथि रंजालि बैसागु जायनाखि जों फालिनो नागिरदों बाहाय जोङो दाख्लै थांनाय दल जात्रा मेलायाव सावरायनायनि गेजेरजों जों मोनसे सिमां नुदों जे जोंनि बे 29टा गामिनि रायजो राजा आरो गथ' गथाय साफ्रोमनियावबो मोनफा नङा मोनफा रोंगौथि थायो। बे मोनफा नङा मोनफा रोंगौथिखौ दा मोनसे प्लेटफर्माव जोङो दिन्थिनो थाखाय स्कप मोनाखैमोन। दा गावबागाव रोंगौथिखौ बे प्लेटफर्माव जाहाथे दिन्थिफैनो हायो बेनिफ्राय जाहाथे गोजौ लेभेलाव थाङो जों बेखौ लुबैदों, बेखौ सिमां नुदों। जोङो सानोमोन मा बैसागु होनना बुङोबा जौ लोंनाय बेदर जानाय जों बेखौनो बैसागु होननानै लाबाय थायोमोन। खिन्थु बैसागुजों जे जोङो माखासे प्लेटफर्म